For nay. After 2 hours. Yes, welcome back to my YouTube channel. To Happy New Year lagi for boy ni siapa ha. To sir ni mama planning se खोन्थाहरदो. To जोंहा मोनसे फिसा planning दङ माने दाउ मानि सावना जानाय आरो अमा सावना जानाय आरोना. To बिनि थाखाय दायो अमा लायखाबाय 1.5 केजि ओमफ्राय दायो माने दाउ बयलार दाउ माने लायनो दोङो आरो. To बिखौ लायनो थांगासिनो ओमफ्राय बरिया रस्टेड जागोन दिनै. आयं मा खबरलै निउ इयार नि? नै जोंहा आयं. Ha? Soरलायसै रायजोफोर आबै मा खालामदों दे आबै हेपि निउ इयार होनना बुं दे हेपि निउ इयार होनना बुं दे मा पेनि हेपि निउ इयार मा बेसेरबा दे बुंलाय इयार इयार अ दे हेपि निउ इयार होन दे दे बुंलाय Happy New Year. Ah, Happy New Year. Này, xin chào về vùng biển Nam Câu. Đây thằng cái xin boiler món này nữa. Phải là hamar. Thulo saram rosa anti. Kaki. Wah, ini saja. Zoma party saja sini. Dua man lain sih. Boiler oma besar ni. 1.5 kg. Sampai ada. Baru orang berlap sih nama mai. Burma. Tahu ya? Nangali. Jangan itu barang ya na. Ajang ada dari ayang sabri sabalos. Aram setengah derki. Laga nih, sini bagai suka sini. Ara kisi. Tahu bimina? Oscar dinner, chicken dinner. Lagi keluar sini, ayo. Betul. Ayo. Mana? Mona na aku lagi. Gile. Tolong phone nih. Dari sini nih alas para sopi coba. Bisa file apa ini? Sini alas ya, nggak boleh. Tuh sih anda mendai jaga sini menabilin ni doringa. Pray mangan dana he. Start kam share namanya di ni jeng daw masih ang deh mana mudum naman nong lam mana saya share mana mengenai daw masih ni ke mana arai kiji ni daw biling ke to bika pura roasted mana ni yo orang hang ni jaga nara bika ruah apa maya apa direct jeng orang hang sih gonta lagan nanti gonta lagan mencia boria hang ni jangan sih sampai oma betul ekstra sungguh sih na to bebas jadi ni jeng sih enjoy kalam sih na New Year kayak na New Year aja gitu na last year bidai ada deh video ada New Year kalian na awal jaga kawan. To let's mai sama coba ma जों mai sungana ma bukan sana godan bosoर ni deh New Year ni boni simba goसो हांलायनाय बहरबाय गासै deh ani terbung di saya deh bung le godan bosoर ni na bung godan bosoर ni boni simba मोजां हामलायनाय बाहरबाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि सिंनिफ्राय बान्दार kira mana? Ilah, जाफांबाय दाय बुंले इरन दे बिरा हेन्डसाम स्क्लेमर दं फाले जागोन खानाय गलास दे रिटिरेसन बायसे रिटिरेसन र बे मोखोखौ नुवाखै ना तलफोर नै दायो जाबाय फार्स्ट गिबियावनो जोङो बेयाव रं होगोन बिनिफ्राय रं आरो माबा होनानै थाव जानाय थाव बिदि होआलै जानाय थावखौ मिलायगो जानाय थावदो रंदो मिलायनानै बेयाव बरिया क्लेप होनसै नि 2.5 केजिनि दाउ आयु जि मोजां मोनदों माने हेभि जानो बे होनसैयाव औ जानाय थाव होग्रो फार्स्टनो दे मा होनदो नै मोननि आंनि दे बिदिनो लाइक बिसिनो मालाय दे नों माय बुंदो बयनिसिमबो या बुङा Happy New Year रायजोफोर मा दे फार्स्ट नै सारसौ काटेल जानाय थाव बरिया सुपार माने जानाय थाव फोनबा मोनसे मा जायो माने हिदा सिङावल'सि मोनहैयो थ' सायाव खामा आरो थ' दायो माने सावनाय समाव बेखौ माने होबाय थानांगोन एसे माय होनानै बेखौ बेलथानो 2.5 केजिनि दाउ थेमाल नङा नै मानसिनि आखाइनि हुरबाय थांगोन जादों नै इस तलफोर दै दायो जों रेडि 2.5 केजिनि दाउ हाना जानोसै ओमफ्राय नै Ni orke bono ham? Dia rusi dah lah. Nanti sih dia rumah dia. Sabar. Nih, ni kau ni. Okay. Kau kamera cari. Jangan deh.
Kangkungआ लिंदाब जाबाय नै फाइनालि मोनथारसिगोन गोजा जाबाय लोगोफोर नै जानोसै आरो 20 मिनिट खामहांबाय नै बेखिनिया जाबानो जाबाय आरो लियाव दोङो नै देखायदो अमा संनाय कंकंनि अमा संनाया लाबाय आरो निक आरो हामा सानगोन एनिफ्राय थावसो दे थावसोनि जानाय थाव बोले नै अमा हांनाय ये लोगोफोर नै आफ्टर 2 hours खिन्थु ओरैबायदि रायख' जोंना बिथाङा नै सावबाय थानायावनो नै जोबजोब्बाय फिन्दाया सावबाय थानाय फिन्दा जोबलाय जालायबाय नै आयु आय दालाय मोजां दालाय हाना जोबबाय बियो फिन्दा लाखाबाय मोनसे नै सेस नै नै जिरा मस्ला मा मस्ला फानलु मस्ला नै निम्बु मस्ला साला किरण सेसलै ओइ मा जागोन दा ओइ खिलिबाय नै खिलिबाय दे जानोसै हाबो जानोसै हानाङाखै दे नोंनि जाखाबाय दे मिथिखादोंमोन आं मिथिखादोंमोन Cheers. Sir, ma pari jana ise comment karo. Sir, ma pari jana ise comment karo khndara jabe de. Ozone pade biji dili bior zubai. Dao arai kg mase. So gase bine jane biji gorom gangu ida kode. Kete jira last bite. Okay. Eh, cuma ji hadi lu gitu loh. 그 굴나가 소자 이자를 앙자야. 네, 막 아니야.